लोगोफोर, नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मुलुगनि गोबां गेदेर हेकारफोरा माबोरै मेलेम सोलो आरो टेक्न'लजिजों कम्पिउटार हेक खालामना गोबां रां खावो आरो गोनां सेक्रेट डाटाफोरखौबो बुथुमो। बिथांमोना गावनि स्वार्थ आरो मुलाम्फानि थाखायल' बेफोर खामानिखौ मावो। नाथाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि मुलुगनि मुंदांखा हेकारनि बागै फोरमायगोन, जाय आमेरिकानि 200निबो बांसिन बेंक हेक खालामनानै कौटि रां खावदोंमोन। नाथाय बैफोर रांखौ बिथाङा गावनि थाखाय खावाखैमोन, गोरिब दुखुथिया सुबुंफोरखौ अनसायनो दान होनोसो बे हाबाखौ मावदोंमोन, जायनि थाखाय बियो सुबुंनि गेजेराव जोहोलाव महरै गनायजादों। दिनै बिथां मुलुगदांखा हेकार हामजा बेन्डेलाजनि बागैनो फोरमायनो सानदों, जायखौ स्माइलिं हेकारबो बुङो। फैदो लोगोफोर, बिदिब्ला बिथां हेकारनि माखासे सैथो बाथ्राखौ मिथिदोनि। खुलुमबाय मानगोनां लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान इन्टारेस्टिं भिडिअ'आव बरायबाय। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय बे फट'खौ नोंथांमोना नुबाय जानांगौ लोगोफोर। नाथाय बे जाथाया आबुङैनो नंखाय। हामजा बेन्डेलाजखौ स्माइलिं हेकार एबा मिनिस्लु हेकारबो बुङो, मानोना बिथां हेकारा जेब्लाबो मिनिस्लु आरो खुसियै थायो आरो बिथांनि मोनफ्रोमबो सावगारियानो मिनिस्लु गोजा। हामजा बेन्डेलाजनि जोनोमा 1988 मायथाइयाव आलजेरिया हादोराव जादोंमोन। हामजा बेन्डेलाजआ मोनसे गोमोथाव सफ्टवेयार दिहुनदोंमोन। बे सफ्टवेयारनि मुङा स्पाइमोन। गावनि सोलोजों बियो बे सफ्टवेयारखौ गासै कम्पिउटाराव सोनो नाजादोंमोन। लासै दुलाराय मुलुगाव बिनि स्पाइ सफ्टवेयारआ 50 मिलियन हाबना थादोंमोन आरो बिदिनो बिथाङा कम्पिउटारफोरनि डाटाखौ कालेक्ट खालामदोंमोन। 2 बोसोर नाजाना बिथाङा इउएसनि बेंक डाटाखौ कालेक्ट खालामना, बेंकनि डिटेल्स बुथुमना हेक खालामना गावनि एकाउन्टआव फैसाखौ ट्रेन्सफार खालामदोंमोन। लासै बिथांनि बे हेक खालामनायखौ बेंकआ मिथिनो हायो। उनाव बिथाङा आमेरिकानि एफबिआइनि मस्ट वान्टेड लिस्टआव गोग्लैयो। बे बोसोरावनो बिथाङा जों जायखौ सिमाङावबो साननो हाथावै गोमोथाव खामानि मावदोंमोन। बिथाङा इउएसनि 200 बेंकनिफ्राय $280 मिलियन खावदोंमोन आरो जेब्ला बेंकआ बे बाथ्राखौ एसे हमनो मोनो, हेकारनि खामानिखौ मिथिना बेंकआ चेक खालामो, अब्ला बेंकनि कम्पिउटाराव फारसेनिफ्रायनो स्पाइ सफ्टवेयारनि मुङा नुजाफैयो। उनाव आमेरिकान सरकारा बे केसखौ नायबिजिरनो आबुङै एफबिआइनो गथायो। बेनिफ्राय एफबिआइआ स्माइलिं हेकारखौ मुलुगनि टप 10 नि लिस्टआव 2013 मायथाइयाव थाइलेन्डनिफ्राय हमनो मोनो। खिन्थु गोमोथाव बाथ्रा दि जेब्ला एफबिआइआ बिथांनाव रांखौ डिटेल चेक खालामो, अब्ला मिथिनो मोनो दि स्माइलिं हेकारा बे रांखौ आफ्रिका आरो पेलेस्टाइन हादोरनि गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो रानना होदोंमोन। जेब्ला बे रादाबा मुलुगनि खौरां बिजोङाव गोसारलांदोंमोन, अब्ला बुहुमनि सुबुंफोरानो हामजा बेन्डेलाजखौ गेदेमा सुबुंनि गनायथि होदोंमोन। थेवबो नाथाय बियो जेसेखि मोजां हाबा मावा मानो, आयेननि नोजोराव बियो दायनिगिरिखा। लोगोफोर, नोंथांमोना बे जाथायनि सायाव ससियेल मिडियायाव गोबां पस्ट नुदों, जेराव बुंनाय जादों बिथां स्माइलिं हेकारखौ फासि होनाय जाबाय आरो बियो मिनि थैनायखौ गनायना लादों होनना। खिन्थु लोगोफोर, बे खौराङा आबुङैनो नंखाय। बिथां स्माइलिं हेकारनि दासिम थैनायनि खौरां जेरावबो मोननाय जायाखै। बेनो स्माइलिं हेकारनि सुंद' खौराङा। लोगोफोर, नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा सानखो गाहायाव कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम। लोगोफोर, हामजा बेन्डेलाजनि भिडिअ'आ बेनोसै। भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, आं बेबायदिनो गोदान भिडिअ' लाबोब्ला नोंथांमोना सिगां नुनाय बायदि। गोजोन्थों।